Hello friends, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय थ' माने आं नै दिनै माने दुब्लि बारियाव दंफैयो आरोना थ' नोंथांमोननो माने जों एसे माने नोंथांमोननो सिगाङाव खोन्थादोंमोन एसे बेसर गायदोंमोन थ' बेखौनो एसे नायनो फैलायबाय आरोना दिनै माने एसे गोबाव जाबाय नालाय थ' माबोरै जानानै दोङो थ' नोंथांमोननो एसे दिन्थिनो होननानै फैबाय आरो थ' ओमफ्राय नैबे लोगोनि आरोना निखिना ओमफ्राय निखिना माने मोजां नैखिना माने मोजां जायासै आरो बिनिया बारा ओमफ्राय नै ओइखिना जादो ओमफ्राय बिबारा दाबो गोलैजोबाखै आरो नैथिंनिया माने हामा जाबाय एसे नैथिं हामा जाबाय आरोना एसे ओमफ्राय जोंनिया नैथिंनियानो आरोना जोंनिया बेखिनानो माने बिबारा गोलैजोब्बायखौनो होनजायो पुरा नै एसे बारफा बारनै दोङो आरो ओमफ्राय पुरा गोलैजोब्बायानो बिबारा ओमफ्राय साननैसो थानानैनो माने फुनो जासिगोन आरोना इथिं आलु एसे गायदोंमोन थ' बेखौनो एसे नायहैनो आलुखौ बोरै जानानै दङ माने न'आव जानो थाखाय एसे गायदोंमोन आरोना थ' आलुखौ बोरै जानानै दङ थ' बेखौनो एसे नायनोसै माने दिनैसो सम मोन्दों आरोना नायनो फैनो ओमफ्राय बेखायनो आं फैबाय दायो दुब्लि बारियाव लोगोफोरा नायबाय थादों माने आं नायनो सम मोनथ'वाखैमोन आरोना खामानि मावबाय थादोंना नोंथांमोन आं सिगांनि भिडिअ खोन्थाखाबाय माने आं मा खामानि मावगासिनो थ' बिनिखायनो आङो माने दुब्लियाव फैनो समखौनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय नै आलुआ माने एसे ब्लाइट हमदों आरो ब्लाइट हमहांदों आलुआ माने जाजोबाखै दा एसे नांबावगौ सम नांबावगौ आलुनि थाखाय ओमफ्राय नैथिं गोमो नै दासो जोंनि एसे उनाव गायदोंमोन दे बियो दासो माने पुरा बारहांदों आरो दासो बरियानो ओमफ्राय लोगोफोर माने भिडिअनि गेजेराव आं नोंथांमोननो मोनसे दुखुनि खोथा शेयार खालामनो नागिरदों आरोना माने जोंनिनो गामिनि सासे आमाय जायो आरोना आङो ओमफ्राय बिथाङा माने दिनै हराव माने रुंसारि जालांबाय आरोना माने बैसो एसेबां जास्लाबैयावनो माने रुंसारि जालांबाय थ' बेयावनो माने बिथांनि गोथै सहखौ दायो सावखांनानै ओमफ्राय आंबो थांदोंमोन माने सावनो ओमफ्राय सावखांनानै आं दायो नै दुब्लियाव फैबाय आरोना थ' दुखु नांदों एसे माने बैसो जास्लाबालासिनो माने जोंखौ पुरा नागारनानै थांबाय आरोना बिथाङा थ' एसे दुखु नांदों गोसोखौ थ' बेखौनो नोंथांमोननो एसे बिथांनि गोथै सह सावनायखौ नोंथांमोननो एसे देखायनो थ' नोंथांमोना नायोब्लानो जाबाय
नुबाय गाइस ओमफ्राय जोंथ' बेसरखौ गायबाय गायनाया थ' माने दायो नै लासै लासै माने फुनो सम जाबोबाय आरोना थ' माने बेवहाय जोंहा माने टटेल 3 बिगा गायदोंमोन आरो ओमफ्राय बेवहाय खरसाया 8,000 सामथिं थांदों आरो जोंहा थ' ओमफ्राय एसे खरसा दंबावो फुनायनि एसे खरसा दंबावो जोंहा उनाव थ' नायनोसै ओमफ्राय मुला फैफिना थ' फैफिनोबाथ' मोजांनि खौरां फैफिनाब्ला आरो मा खालामनोसै उपाय गैया ओमफ्राय जोङो दायो माने फार्स्ट टाइम गायदों नालाय एसे नलेजबो लाबाय एसे नायबाय आरोना बोरै गायनांगौ बोरै माने मुलिफोरखौ बोरै मा टाइमाव बोरै सब माने एसे लानानै पुरा नलेज लाबाय आरो ओमफ्राय जोङो दायो माने देग्लाय केलकुलेसना एसे मिलायनाय बायदिब्लाथाय माने जों जिबायदि सानदों माने एसे मिलायनाय बायदिब्लाथाय नेक्स्ट टाइम पुरा मोजाङै गायसिगोन आरो जोङो नेक्स्ट टाइम पुरा बुरजा गायनो सेस्था होसिगोन देग्लाय एसे मिलायनाय बायदिब्ला केलकुलेसना थ' नोंथांमोननोबो खोथा होबाय आरोना ओमफ्राय नायनोसै दायो जोंना इनभेस्ट खालामनाया मुला फैयोना फैया थ' आंनि आन्दाजावथ' फैनांगौ फैगोन बायदि मोनदों आङो थ' लाबाथ' जाखानाय नङा एसेबां थ' लाबखौ आखा खालामखायाखै जोङो माने टेस्टसो नायदोंना जोङो माने एसे नलेजखौ लाबाय आरोना थ' लोगोफोर नै माने जोंनि उनाव गायनाय आरोना पुरा गोमो जाना दङ आरो दा माने बारा मोजां जायाखै दे बिनियाबो माने बैनि गेजेराव नुहुरदोंना नोंथांमोना नै माने दाख्ला दाख्लि ओरै बिथिंगालाय पुरा नै ओरै दाख्ला दाख्लि जादों आरो बेनिफ्राय बिखिना माने मोजां गैलैयासै ना ट्रेक्टरासो खालामखो ना माखो मिथिला आरो दा ओमफ्राय बिखिनाव गोलैयासै आरो ना बेसरा माने साइड एसे नै दाख्ला दाख्लि जाबाय आरो थ' थेवब्लाबो माने जासाबदों माबा बेसरा एसेबां माने जि जायगायाव गोलैदों मोजां जाखादों आरोना जि जायगायाव गैखाया बिदि जादों आरो ओमफ्राय जोंनि बहुत उनाव गायनायमोन बियो ओमफ्राय बै खर'थिं माबाया मुला गायदों नामाथाय मुला गायदों बेवहाय मुला बेनिफ्राय जोंनाथ' माने साननैसो थानानै फुनो जासिगोन आरोना थ' माने बिबाराथ' बारखांजोब्बायनो जोंना सिरिजोब्बाय सेरेमजोब्बाय आरो बिबारा ओमफ्राय साननैसो थानानै फुनो जासिगोन आरो जोंना नैथिंनो जोंना जाया नङा जादों एसे माने बबेबा जायगायाव जोंनाबो बिदि जाबाय आरो ना गोलैयासै बबेबा जायगायाव माने गोलैयाव गैखाया आरो ओमफ्राय नै जि जायगायाव जादों एसे बरिया जाखादों आरोना थ' मा बुंनो लोगोफोर थाखा फैसा गैजायै मानसि माने खेबसेयावनो बुरजाबो गायनो हाया नालाय गिनायबो दङ माने फैफिनना फैफिना बेनिबो एसे गिनाय थायो नालाय थ' माने मा थाखा गोनां मोनब्लाथाय माने एसे बुरजा गायनो हागौमोन मा खालामनो आरोना थ' गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो इन्टारेस्टेड मोनदों होननानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ गोदानै नायबाय थादों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना थ' नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो आंबो आवगायलांबाय थानो हागोन थ' नोंथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरोना ओमफ्राय नोंथांमोननिसिम बेनो रिकुवेस्ट आरो आंनिफ्राय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन थ' दिनैनि थाखाय बाय बाय